morning guys. Nay. मोनसे जिनिस देखायनि आं बेरेफुंजानि किन्तु मोजाङै खोनासं बेखौ नायगोर बे जाहैबाय पैम्पलेट बे मुलिखौ बोरै लोंनांगौ बोरै जानांगौ ओमफ्राय माबि बे मुलिया बाव दंजोबो ओमफ्राय बे मुलिया बानायदों सानै बिसिबसाय साइन्टिस्ट 30 बोसोर जाबाय बे मुलियाव खामानि मावनाया बिसोर सानैजों दा बे एकदम आयुर्वेदिक आरोखि हार्बल बियो बे जाहैबाय मोनसे बिफांनि रुट्स ओमफ्राय बे प्लान्टनिफ्रायनो बानायनाय बे पाउडार बे मुलिया जाहैबाय एन्टि कैंसरियस ओमफ्राय नर्माल मानसिफ्राबो लानो हायो किन्तु जाय कैंसर पेशेंट बिसोरनि थाखाय मोजां आरोखि बियो बिराद मानसिफ्रानो बुङो ओमफ्राय भिरखौबो नुबोबाय जोङो थांनानै जेला बे मुलिखौ लायदोंमोन ओमफ्राय बिदिनो आरोखि सोरनावबा खामानि मावो सोरनावबा खामानि मावा बे जाहैबाय इम्युनिटी बुस्टार कैंसर पेशेंटनि थाखाय जाय जायना कीमोथेरापी जागासिनो बिसोर लोगोसे बेखौ लानो हायो होमबा मा खालामो बिसोरनि लाइफखौ एसे साबसिन बानायो बे मुलिया दा बिदि बुङो आरोखि मानसिफ्रा ओमफ्राय बिरादानो बिश्वास खालामनानै लायो आरो बिरादानो रिजाल्ट्सबो मोनदों दा जोंनि अफिसनिफ्रायनो CEO जायनि बिफायाबो जादोंमोन बेखौनो इउज खालामदोंमोन ओमफ्राय सासे आंनिनो कालिगनि बिमानि एसे गोदनायाव माबा जादोंमोन बेनाबो बारायनाय जादोंमोन भेरि गुड मा दा बेबो इउज खालामदों ओमफ्राय मोजां रिजाल्ट्स मोनदों आरोखि दा सोरनावबा खामानि मावो सोरनावबा खामानि मावा बेखौ बुंनो हाया ग्यारेन्टिबो लानो हाया बिसोर किन्तु लाइफखौ साबसिन खालामो आरोखि ओमफ्राय नर्माल मानसिफ्राबो बेखौ 6 मासाव खनसे लानो हायो 30 दिननि थाखाय बेखौनो बुंबाय थादोंमोन आं नोंथांमोनानो मैया दाख्लै कि मुलि पार्सेल खालामहरनांगौ मुलि पार्सेल खालामहरनांगौ लिंक्स नङाबा डिटेल्सफोरखौ आं नोंथांमोनानो होगोन डिस्क्रिप्शन बॉक्सआव नोंथांमोना नायनो हागोन पापा ये क्या है ये दवाई है मम्मा इसका दवाई दवाई अंकल का दवाई है उसको पार्सल करना है ठीक है कौन सा अंकल का दवाई कौन सा अंकल का दवाई अंकल का दवाई कौन सा अंकल मेरे को नहीं मालूम आपको नहीं मालूम पापा हाँ आपको नहीं मालूम पापा आपको आपको मालूम ओके कौन सा अंकल है वो उसका नाम कौन इनो ब्रह्मा चौधरी जैसा होता है ना उसका नाम क्या है उसका नाम मालूम नहीं मेरे को मम्मी को मालूम है आप क्यों ऐसा कर रहे हो इसको हाँ पार्सल करना मम्मा I want some color Hey, I don't want color. Why? Mama di colorful there. Ma color? This This one? Yes Le. Okay, thank you एसे एक्सट्रा माइल थांनो नाजा बैबादि जायगायाव क्राउडा खम जायो विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै फुंनि साहा लोंखांबाय पैकिंबो जाखांबाय कुरियर खालामहैनोसै दसेनि उनाव मैगंबो लायनांगौ नायनोसै दिना बोरै थाङो दिनै देलै रायजोफोर भिडियोखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोना नायलांदो दे ना सारा नेल पॉलिश इनुका हाउ मेनी काउंट करो I'll tell you 1 2 3 4 5 6 6 नेल पॉलिश Yes एसे खरस खालामनो ओंखारदों नै ओमफ्राय कुरियरबो खालामनानै फैनोसै मुलिनि खोथा रायलायदों नालाय नोंथांमोनानो मोनसे एडभाइस तो नङा आं एक्सपिरियेन्सखौ खोन्थानोसै मालाबा नोंथांमोनहा जुदि मुलिफोर बायदोंबा ओमफ्राय जे डाक्टरा मोनसे ब्रान्डखौ साजेस्ट खालामदों जुदि बे ब्रान्डा गैयाबा दस्रा अल्टरनेट ब्रान्डखौबो नोंथांमोनहा लानो हागोन बे मुलिनि कम्पोजिशनाल' सेम जानांगोन आरोखि किन्तु ब्रान्डजों जेबो माबा गैया कम्पनेन्ट्सआ जुदि मोनसे मुलिना सेम बा नोंथाङा बेखौ लानो हायो दा ओंखायनो जेला नोंथांमोनहा मुलिफोर बायोबा दस्रा अल्टरनेट ब्रान्डखौ लानो दागि खालि कम्पनेन्ट्सखौल' नोंथांमोनहा मोजाङै नाय एखे नङा ओमफ्राय बेखौ लानो हायो मानोना एखनबा मोनसे ब्रान्डा ओरैबायदि एक्सपेन्सिभ जायो ओमफ्राय बिनिनो अल्टरनेट ब्रान्डा मा जायो एसे खम जायो दा ओंखायनो बेफोरबायदिखौ नोंथांमोनहा नायनांगौ नङाबा मा जायो आननेसेसारिलि नोंनि पकेटनिफ्राय बांद्राय फैसा दिहुननाय जागोन आरोखि बेल' दा ओंखायनो डाक्टार्सफ्राबो दानि समाव ब्रान्डखौ साजेस्ट खालामनो हाया बिसोर खालि मुलिनि नामखौल' साजेस्ट खालामनो हायो बे बाथ्राखौ नोंथांमोनहा गोसोआव लाखि
तो कुरियर खालामबाय दिनै नै सफैबाय कुरियर जायासैलै माथो गणेश चतुर्थीनि फुरा बन्द समबारावसो खुलिगोन मा होनबावनो थ' मैगं लायगोन दिनै एसे आंनि आखिथिंखो मोनसे रेस्टुरेन्ट दाउनि मा जानो गासिबो मोनजोबो भेराइटि काबाब ग्रिल मा नांगौ नोंथांनो चिकेननिल' आरोखि गासिबो मोनजोबगोन सासे फंबायखौ देखायनो बे जाहैबाय गोहोम सनितपुरनि लोगो मोनदों नै मैगं बायफैनायाव मोजां ना माबाफोर बुंगोननो सोरखौबा जेबो बुंथ'ला दे ओरैनो मोजां ना गासिबो मोजां फंबायखौ मैगं बायबाय थानायाव लोगो मोनदों मोजां मोनबाय एसे गावनि जायगानि लोगो मोननानै देलै होमबालाय फंबाय लोगो मोनफिनगोन हा मैगं लाखांबायलै ओमफ्राय मैगं लानाय समावनो सासे फंबायखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय दिनै सासे बर'जों रायज्लायनो मोननानै हाबाब खम गोबाव जाथारबायमोन नङाबा बे जायगायाव मालाबाबो मैगं बायनायफ्राव बेबायदि बर' लोगो मोनफेराखैमोन आं मोजां मोनबाय दिनै नानिया गावनि गेलेग्रा क्लेबो बिहरदोंमोन मोनना मोनाथाय नायनोसै र' नै दखाना बावनो बेफोरनि जिनिस मोनना मोनाथाय नायनोसै नारेंखल थाइनै लांफानि लोंनो लुगैबाय थायोलै आक्का रानदो पार्सल बाजार खालामनानै फैखांबाय दै मोनबोआसैलाय आरो कुरियाराबो जाबोआसै दा कुरियार मान्डेयावसो जागोन क्ले मिला ये क्या है खाना बना रही हूँ। वो देखो मामा, वो देखो मामा खा रहा है। हाँ खाने दो वो ये खा रहा है। अच्छा अच्छा खाने दो इट्स ओके उसको लेके आ जाओ आप मामा वो कबूतर ये खा रहा था। हाँ ठीक है अयो नहीं कर व्हाट इज दिस अरेंज करोगे अब बुग्लुं जुग्लुं ओंखाम ओंख्रि गेलेदों नै ओंखाम बानायदों नै दा दिनै सबायजों नाथुरजोंलै हानि सबाय न'नि सामबा गोबावनि उनाव जानोसै सबायाबो जोब्बायमोन नै दाख्लै फैनानै दिनै जानो मोनसिगोन सबाय हानि सबाय नाथुरजों गोथाव जाखायो बिनि नाथुरजों दिनैबो लेट जाबाय सबाय खारि संनानै बे जाहैबाय आंनि सबाय बे जाहैबाय नोमबाजैनि सबाय ओमफ्राय नानियानि आंनि सबायखौनो जागासिनो आं नाथुर गोनांखौ चान्स दङ एसे देलै राइजोफोर ओंखाम उखैथारबाय जागोन दिनै कैसा है नो हाउ इज द टेस्ट नाइस हैं ये क्या व्हाइट राइस चुरा रही है तुम थोड़ा दाल और डालो ये लेना था। हाँ ठीक है खा पोटैटो अच्छा लगा नानी ना मालाय दाउदैबो दं बेखौ देखायथ'ला आं जागाय दिनलै दे राइजोफोर क्या खा रहा है नो स्टिकर्स हर चीज में तेरे को स्टिकल से दिखता है बेटा दिनै मा खालामनो मिथिला जेबो खामानि गैला दिनै न'आव ओरैनो जिरायबाय थानोसै नायनोसै माबाफोर सिनेमाफोर नायनो हायोबा क्या माबाफोर नायनो हायोबा नैलै रायजोफोर एसे प्लेन जाब्रबबाय बुरिनि न'नि न'आव थांना फैनोसै एसे गोसोफ्रा मोजां मोनबाय बायो खोमा आपको बात नहीं करना बस देखना ओके वो वीडियो पे बस देखना न' सिङाव थायै बाथारबाय एसे लोगो हमनानै फैनोसै गोसोफ्रा मोजां जाफ्लांबाय पापा तुम्हें क्लास कर रहा था ड्रैगन फ्लाई आ रहा मेरे घर पे फिर वो ऊपर आके बेड पे जा रहा था फिर वो मैं स्कूटर पे जा गया था ऐसा क्या ठीक है अभी किधर जा रहे हैं मैं बच्चे के घर पे जा रहा हूँ अयो पापा देखो नानिया बिराद एक्साइटेड बाहिराव थांनो होनबाथाय एक्साइटेड अलवेज लेट्स गो किधर है मेकअप सेट पीछे अच्छा इसे थाव सुनसिले थाव गैला देखो एक ट्रक उधर देखो हाँ देखा मैंने बाहर आए थे ना तो मैंने ट्रक देखा पापा वो देखो पापा वो देखो यो वो क्या है मालूम नहीं वो रेड वाला क्या है पापा हैं वो रेड वाला क्या है वो सिलेंडर है सिलेंडर
गैस सिलेंडर गैस सिलेंडर हाँ माँ अच्छा हो गया हाँ चला हाँ लेट्स गो लेट्स गो वाह किसको दिया आपने हाँ हाँ गणेश गणेश चतुर्थी में नाले ओंखायनो मीनाक्षीनि बिब'नि न'आव एसे फुजा जादोंमोन फुजा जाखांबाय ओमफ्राय नै ओंखाम जानानै थांसै नानिया जागासिनो से हाय मेहर उई क्या देख रही है तू इंडियन फाइनली ओंखाम मोनजाबाय नोंथांमोनानो देखायनो बे जाहैबाय मीनाक्षीनि बिब'नि हासबेन्ड मेहुल ओमफ्राय बे जाहैबाय सीमा नै होमबाजिया बाव दङ बेजाय ओमफ्राय ओंखामा नै नायदो all this लाड्डु जानाय फुजानि नानिया हनै टिभि नायगासिनो देलाय रायजोफोर दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye good night everyone